प्रडाक्शन ससाइटिनि बेनाराव सेबखांजानाय आबुं बर' सावथुन बेनोथ' संसार सावथुनखौ थांनाय सानखालि पलासगुरि जोलुर गेलेग्रा फोथाराव बेखेवना होबाय। जोंहालाय मा दंजायो मालाय गेदेर गोलाव न'खरनि सुबुंफोरनिफ्राय नों गोजानाव थानो नाजादो फिसा। ओइ बिमा नोंहा जोंनो रावनिबो मोननाय थां नोंसोर जेराव थायो बेवहायनो गोजोनै थाहै। परबतजरा टिपकाइ ओनसोलनिफ्राय देग्लायबो मोनसे समाजारि बर' सावथुन बेनोथ' संसार मुंनि बर' सावथुना आबुं महर मोनबाय। जों मावै दाङै जागोन मानसि आखाइ रबोब्ला जों बेब्रे थैलांगोन। बे आबुं बर' सावथुनखौ सुजुदों आरो बोसोन होदों मिथुराम ब्रह्मआ आरो बे सावथुनावनो गाहाय फावखुंग्रि महरै फाव खालामदों मनिषा मोसाहारिया। लोगोसे गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामदों मिथुराम ब्रह्मआ आरो बे सावथुनाव गोबां गोदान गोजाम फावगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे सावथुनाव नुनो मोनगोन। मा जाखो होनदोंसो नोङो बाजै आयौ नोंना फिसाया हनै सेनारि पार्कआव सिख्ला उन्दै लानानै दांहां माहां जाहां माहां खालामगासिनो दङलै फैद'। बे सावथुनखौ नायनानै रायजो राजाफोरा गोजोननाय मोन्दों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बेखायनो हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे सावथुनखौ नायनो एबा फुजा मेला बायदि जायगायाव दिन्थिनो गोसो दंब्ला थाबैनो नैबे होखानाय मबाइल नाम्बार 7637814955 8638435380 बे मोननै नम्बराव कल खालामनानै लांनो हागोन होननानै सावथुन दिहुनगिरि मिथुराम ब्रह्मआ फोरमायो। गिबियावनो आं नोंथांमोननि निउस चेनेलखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आङो गोसोआव जोबोर खुसि गोजोननाय मोन्दों। जोंनि बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा आंखौ जथेस्थ' सापर्ट खालामदों। दिनै लोब लोब मानसिया फैनानै जोंनि सावथुनखौ नायफैदों मोजां मोन्दों। बिदिनो उननि समफ्रावबो आंनि सावथुन दिहुननायखौ माने सापर्ट खालामबाय थायो आरो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। बे सावथुननि गेजेरजों मा मेसेज होनो रायजो राजा? बे सावथुननि गेजेराव बे सावथुना जाबाय मोनसे बर' समाजारि सावथुन। बेवहाय माने बर' समाजाव जाफुबाय थानाय माखासे बै काहानिफोरखौ लानानै लिरनाय जादों आरो। दिनैनिफ्रायनो बे सावथुनखौ बुकिं खालामनो हासिगोन नामा रायजो राजाफोरा? बुकिं खालामनो हासिगोन। जोंहा दिनै रिलिज खालामनाय जाबाय। जे जायगायाव फुजा मेला गामि ओनसोलाव जेराव श' जायो बैफोराव जुदि श' खालामनोबा गोसोबायदि लांनानै श' खालामनो हासिगोन आरो। बेसेबांसो रां खरस खालामनानै थाङो सावथुननि आबुं महर होनो? बेयाव सावथुनाव जोङो 7 लाखसो खरस खालामदों। बे सावथुनाव गाहायै सोर फाव खालामो? गाहायै जेरैहाय जोंहा राजिब ब्रह्म, राजश्री, ओरै आयं दांखोल होदो गुनुबथि होनना बुङो, ओरै प्रेक्टिकेलमोन दं, आदा मिजिं, प्रबेन गयारि, रिजु गयारि मोन नामा? रिजु गयारि सरगयारि बिदिनो गोबां गोदान आरो गोजाम आर्टिस्टफोरा रल खालामदों। नायगिरिफोरखौ माबोरै खावलायगोन बे सावथुनखौ बोजबनो थाखाय? बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय रायजो राजाखौ माने सावथुनखौ नायनो थाखाय आरो। मोजां मोनदों। माबादिमोन सावथुना? सावथुना मोजां जोबजासे नायदों? जोबजासे। नोंथाङा सावथुनखौ नायदोंमोन? माबादि मोनदों सावथुनखौ? मोजां मोनदों मोजां मोनदों। मोजां माबादि? बरिया बरिया? सावथुनखौ नायदों? औ नायदोंमोन। माबादि मोनदों? मोजां मोनदों। औ हारिनि थाखाय मोजां मोनदों जोङो। औ जोबजासे नायदों। पलासगुरि। मोजां मोनदों। जोबजासे नायदों? औ जोबजासे नायदों। औ जोबजासे नायबाय। माबादि मोनखो? मोजां मोनदों। हागोन। मोजां मोनदों। जोबजासे नायदों? नायबाय जों। गानखौ नायना माबादि मोनखो? गानालाय मोजांमोन। संसार जानायजों मिलायदोंना मिलायाखै? मिलायदों एसे। मिलायदों। गानखौ नायना माबादि मोनखो? मोजां जादों। मोजां जादों। बे संसारा। न'खर संसारा मोजां जादों। गिबियावनो आंखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय जोबोद साबायखर आरो नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै बे बोसोरनि आंनि जे आबुं बर' सावथुन जायखौ आदा मिथुराम बर'आ बिथोन होदों, गावनो एक्टिं खालामदों। थ' बेजों लोगोसेनो आंबो बेवहाय मेन हिर'इनावहाय खाबु मोनदों जे खामानि मावनो। बेवहाय आङो बिराद गोजोननाय मोनदों। थ' जोङो बिराद गोजोननाय मोनदों जे बे सावथुनखौहाय दिनै बेयाव रिलिज खालामनो हाबाय बा जोङो दिनै प्रिमियार श' खालामनो हाबाय आरो आसा खालामो बयखौबो अनसायगोन होननानै। थ' जों बर'जों बर' बयबो अनसायलायनांगौ नङा होनबा? आरो जोंनि बर' सावथुन मुलुगावहाय बर' फिल्मखौ जोबोद खम बानायनाय जायो नङा होनबा?
थ' बेबायदिनो जोङो गासैबो जमा जमायैनो अनलायनानै सापर्ट खालामलायनानै हेफाजाब होलायनानै जोङो जेब्लायबो बर' सावथुन मुलुगखौहाय दैदेनलांबाय थागोन बा जेब्लायबो देरहासार खालामगोन थ' गोजोन्थों। बे सावथुननि गेजेरजों मा मा समाजारि जाथायफोर मा रोखोम बेरखांदों नोंथाङा मा बुङो? बे सावथुननि गेजेरजों समाजारियानो जोंनि बे सावथुना बेनोथ' संसार सावथुना थ' बेवहाय नुजाखांदों जे बिमा बिफानि अननायखौ बुजिनांगौ बिमा बिफानि अननाया माबायदि संसारखौ माबायदि खुंलांनांगौ बेफोर गासैबो माने बेवहाय समाजारि भिडिअ बेखौ खालामनाय जादों थ' बे सावथुनखौ नायबानो बयबो बुजिगोन बयबो मोजां मोनगोन आसा खालामो। नायनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायहरदों नामा? बे सावथुनखौ नायनो थाखाय आङो गासै रायजो राजाफोरखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खावलायहरो अन्नानै जोंनि सावथुनखौ बयबो नायगोनखौ आङो मिजिंथिबाय गोजोन्थों। मोनदों गाज्रिखौथ' माबा जेबो सानाखै जोङो माने गानाबो मोजां जानानै फैदों आरो सुटखौ मा खालामनाया मोजां जादों जोंनो थाखाय माने गामि सहरखौ लाबोनाया बहुद मोजां आरो जोंनिनो बिदिनो फटबट जरायनो थाखाय जोंनो लाबोनाया माने बहुद गोजोननाय फैदों आरो जोंनोहाय आरोखि ओमफ्राय दा माने एक्टर एक्ट्रेसनि थाखायबाबो जों माने एसे साबायखर होदों मानोना जोंनि बर'फोरनि थाखाय बेबायदिनो लेभेलखौ लाबोबाय थानांगौ जोंनो जाहाथे मोजाङाव जानानै फैनांगौ आरो मोनदों माने बेसोरखौ माने बेबायदियाव माने इसिबां माने बयनिबो काहानि थायोना मोनसे बे काहानिखौ माने बिसोर लाबोदोंना दा दिहुनदोंना बे काहानिया ओरैबायदि आरो संसार दुखुथियानि थाखाय माने मोजां मोनदों आरो दा जोङो मोजां मोनबाय नोंगौ बाबुमोन नंगौ जोबजासे नायथारदों। जोबजासे नायजाबाय थांनानैबाबो जोंनि फिसाफ्रा जोङो 9 मास 9 दिन गोरबोगथि लानानै खांनानैबाबो बेसेबां दुखु खस्थ'यै दा बिहामजोआबो सासे गिदिरा गारना खारबाय सासे बिहामजोआबो फिसायोबा सागा सिनेमाखौ नायनानै मोजां रायजो जानाय बायदिखौनो मोनदों। माथो न'खर संसार होनदों बेखौनो जोबजासे नायथारदों माने जोबजासे नायखाबा माथो बा दा जिखुनु हाबनानै थैबावगोन जों दसे